आंनि मुङा बिराज मुसाहारि आं बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों आरो सानैसो लोगोआ चिरांनिफ्राय आरो सासे दं रङियानि आरो नैबे खानायगोलावआ तामुलपुरनि फैलाव खानायगोलाव गिबियावनो बैसागुनि बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ बावहरनाय जाबाय मोनाबायबो जों रोजाबनोसै होनबा होखागोन दा जोंखौ बेरे होननानै मिथियोलै खनसे बेरे होनलाय गोसानो गोसानाव थेंक इउ जिरि जिरि बोहैलाय बिखा गेजेरजों नोंदैसा जिरि जिरि बोहैलाय बिखा गेजेरजों नोंनि गुस्थिनि मिलौदो मिनिनायाव गोजोननाय दं नोंनि मेगननि नोजोरनि ओंथियाव सिमां दं Oh
मोखांफोरखौ नुवाखै दे आंनिथिंल' मोखाङाव गोलैगासिनो दारानो लाइटआ